फैलायबाय आरो मोनसे आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों मोनसे गोदान भिडिअ। बे आंनि गोदान भिडिअ टपिकआनो जादों नोंथांमोननि थाखाय बिराद गोजोनथाव खौरां। माबोरै होनोब्ला जों गोसोआव मोनसे मिजिं सानो, मोनसे थांखि सानो, नाथाय जोङो साननानै गोसोआवनो दोनना लाफिनो। आं बयखौबो माने गोसोखौ सहस जाहोयो, जाफुंसार होनोसो आं बेफोर खोथाखौ बुङो। मानो होनबा जोंनि साननाय थांखिखौ जों जाफुंहोनांगौ, जोंनि साननाय थांखिखौ जों मावनांगौ। खिन्थु गाज्रिनि थाखाय नङा दे, मोजांनि थाखायसो होनदां। माबोरै होनोब्ला नोंथांमोनहा आं नोंथांमोननो मोनसे माबा होनो सानो। आं आरो मोनसे इउटुब चेनेलनि दारै मोनसे चेनेल खुलिनो नागिरदों। नोंथांमोना जाय गावनि बर' रावजों सोलोंनो गोसो, आं नोंथांमोननो फोरोंजोबगोन। आरो नोंथांमोना बे आंनि बे गोदान चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालाम। होमबा नोंथांमोननि जा मिथिया बेखौ कमेन्टआव हरो, आं नोंथांमोननो खिन्थाजोबगोन। नोंथांमोनाबो इउटुब चेनेल खुलिनानै थाखा खामायनो हानाय बायदि आं बेखौनो नोंथांमोननोबो मोनसे राहा खालामना होगोन होनना आंनि गोसोआव साननानै दङ। जों गासैबो बर'फ्रा गासैबो दुखियाखायानो, रावबो गेदेर गोलाव गैखाया। खिन्थु बेखौनो जों बयबो नेटनि खामानि मावनानै जानो गोरों जायोबा जों बयबो खालामना जानो हानायनि जोंहा राहा लामा थायो। दा आं बेखौनो बुङो, इउटुब चेनेल खुलियोब्ला मोनसे गावनि ब्लग थानांगौ। गावनि ब्लग थाबासो मोनसे गावनि लाइफनि मोनसे माबा राहा लामा जायो। आरो बेखौनो आं मोनसे बुङो, जाय नोंथांमोना इउटुब चेनेल खुलिगोन, 1000 साबस्क्राइबार नांगोन आरो 4000 वाट्च टाइम नांगौ। बेखौ कमप्लिट खालामनो हाबा नोंथाङा गावनि लाइफनि थाखाय, जिन्दगिनि थाखाय नोंथाङा जुदि मोजां कन्टेन्ट इउज खालामोबा नोंथांनि थाखाय लाइफ जालांगोन आरो नोंथाङा बे इउटुब चेनेलजों थाखा खामायना जानो हागोन। आं बेखौनो बुंनो सानो, नोंथांमोना जाय इउटुब चेनेल खुलिनो गोसो दं, बे चेनेलाव थांनानै नोंथांमोना साबस्क्राइबबो खालाम। आरो नोंथांमोना बे बिनि भिडिअजोंनो नोंथांमोना सोलोंनानै लानो हागोन आरो नायनानै सोलोंनो हागोन। आरो इउटुब चेनेल खुलिबा मा नांगौ मा नाङा आं नोंथांमोननो बे भिडिअआवनो खिन्थाजोबनाय जागोन। बे चेनेलावनो खिन्थाजोबनाय जागोन। नोंथांमोना नायनो नाजालांबानो जाबाय, सोलोंलांबानो जाबाय। आङो नोंथांमोननो हेफाजाब होबानो जाबाय। नोंथांमोननि हेफाजाबावसो आंनि चेनेलाबो थांनानै थागोन, नङा होनबा? आरो लोगोसे लाइकजों आरो साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ दाबानो हो। नोंथांमोना गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय बै गोदान चेनेलाव बेखौनो नोंथांमोननो खावलायो। होमबा नोंथांमोननिसिम आं बेखौनो सोलोंनो खिन्थाना होबाय। जाय गोसो दं, जाय गोसो गुदुं, जाय दासिमबो इउटुब चेनेल खुलिनानै लानो रोङाखैब्ला, आं नोंथांमोननि थाखाय आं दं। नोंथांमोना था आरो नोंथांमोना इउटुब चेनेलाव मा प्रब्लेम जाया आं सल्भ खालामजोबगोन। होमबालाय बाय।